UPPL माने तो दिनै जोब्बायानो रमद बर'आ दिनै राज्यसभायाव एमपि जानाय लोगो लोगो बे पलिटिकल पार्टी गैला थारमाने बेबादि आरो मालाय दा ओंखायनो दिनै बे बिधानसभा बिसायख'थियाव दिनै खुनु UPPL नाम थानाय नंला नाम उनगुन जोबलांसिगोन आरो बिथांमोननि MCLA फ्राबो साफा साफा बारबोजोबसिगोन खाम्फा बरगयारिया फैखाबाय गाबोन दावबायसा फैगोन समफोर राकेश फैगोन समफोर धनन्जय फैगोन समफोर मन्टु बर' फैगोन गासिबो लाइनाव दंखाजोबो दा बिसोर एसे गाबथालाबायदों बेस्राफोर दा बेवहाय जेब्लानाखि बिसायख'थि बायखांगोन बिधानसभानि होमब्लानो खुनु UPPLनि नाम गुन थानाय नंला आरो मालाय आरो प्रमद बर'आबो एबार बिसायख'थियाव जेनोब्ला प्रेसिडेन्टखौ गारनानै बे BJPआव हाबसिगोन बेखौ दिनै नुबाय थानाय जादों UPPL माने तो दिनै जोब्बायानो प्रमद बर'आ दिनै राज्यसभायाव एमपि जानाय लोगो लोगो बे पलिटिकल पार्टी गैला थारमाने बेबादि आरो मालाय दा ओंखायनो दिनै बे बिधानसभा बिसायख'थियाव दिनै खुनु UPPL नाम थानाय नंला नाम उनगुन जोबलांसिगोन आरो बिथांमोननि MCLA फ्राबो साफा साफा बारबोजोबसिगोन खाम्फा बरगयारिया फैखाबाय गाबोन दावबायसा फैगोन समफोर राकेश फैगोन समफोर धनन्जय फैगोन समफोर मन्टु बर' फैगोन गासिबो लाइनाव दंखाजोबो दा बिसोर एसे गाबथालाबायदों बेस्राफोर दा बेवहाय जेब्लानाखि बिसायख'थि बायखांगोन बिधानसभानि होमब्लानो खुनु UPPLनि नाम गुन थानाय नंला आरो मालाय आरो प्रमद बर'आबो एबार बिसायख'थियाव जेनोब्ला प्रेसिडेन्टखौ गारनानै बे BJPआव हाबसिगोन बेखौ दिनै नुबाय थानाय जादों UPPL माने तो दिनै जोब्बायानो प्रमद बर'आ दिनै राज्यसभायाव एमपि जानाय लोगो लोगो बे पलिटिकल पार्टी गैला थारमाने बेबादि आरो मालाय दा ओंखायनो दिनै बे बिधानसभा बिसायख'थियाव दिनै खुनु UPPL नाम थानाय नंला नाम उनगुन जोबलांसिगोन आरो बिथांमोननि MCLA फ्राबो साफा साफा बारबोजोबसिगोन खाम्फा बरगयारिया फैखाबाय गाबोन दावबायसा फैगोन समफोर राकेश फैगोन समफोर धनन्जय फैगोन समफोर मन्टु बर' फैगोन गासिबो लाइनाव दंखाजोबो दा बिसोर एसे गाबथालाबायदों बेस्राफोर दा बेवहाय जेब्लानाखि बिसायख'थि बायखांगोन बिधानसभानि होमब्लानो खुनु UPPLनि नाम गुन थानाय नंला आरो मालाय आरो प्रमद बर'आबो एबार बिसायख'थियाव जेनोब्ला प्रेसिडेन्टखौ गारनानै बे BJPआव हाबसिगोन बेखौ दिनै नुबाय थानाय जादों।